हेल' लोगोफोर, गिबियावनो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खनसे बयखौबो बरायनानै लानाय जाबावबाय। दिनै आं मोनसे भिडिअ लानानै फैबाय। बे भिडिअआव दिनै बाथौ सिबियारिफोरनि एबा बाथौ धोरोमनि माखासे दिनैनि दिना ओंखाम गोरलै जानायनि सान। मानो होनोब्ला ओंखाम गोरलैखौ बयबो जाखायो। गासै धोरोमानो, बाथौ धोरोमाल' ओंखाम गोरलै जायो बे नङा। बेनिखायनो दिनै जोंनि रायजो राजाफोरा गामियावनो दिनै बयबो जयै खौसे जानानै ओंखाम गोरलै जादों। दिनै बेबायदि गिबि सान माने आघन मासनि 9 थारिखआव जानाय जादों। मानो होनोब्ला गुबुन बोसोरफोराव बेफोरबायदि जाफेराखैमोन। देग्लायनि बोसोराव फार्स्ट माने गामियाव ओंखाम गोरलैखौ रायजोनि मन्दिरावनो बानायनाय जाबाय। मानो होनोब्ला गासै बाथौआरि एबा बाथौ धोरोमनि माखासे माने गुदिनिफ्राय एबा सेन्ट्रेलनिफ्रायनो गामि गामि जानो थाखाय माने खावलायहरनाय बायदियै दिनै मोनफ्रोमबो एबा दरफ्रोमबो गामियावनो गावबागावनियाव बयबो जानाय जादों। अब्ला नोंथांमोननो आं बेखौनो ओरैनो ससे माने खोन्थानो सानदों। माने जानाय लोंनाय बेफोरखौनो नोंथांमोना अननानै बयबो नायलांदो।